सोम जायो आरो हिनजाव गोदान थां माथां दानि जुगाव हिनजाव गोदानफोराबो हाजि हुजि मिनिबावोसो आरो बे नोंनि खदाल हाथायफोरालाय बहाथो हासोजोबनानै थाखो बे नोंनि 32टा हाराव हारायबांखो बायदि मिनिबाय थाग्राया उरलालानो बहा हासोजोबखो नोंनि हाथायफोरा साम' लादाय थां माथां मा बिराद खुसिथार नामा नों हांग्रिमोनदि खुसिथ' नङामोन थेवबो दुखुआव मालाय बेसेबां थाबावनो आं मालाय ओइ हांग्रिमोनदि गावनि हौवाखौनो मालायजों हाबा जाजानो लुगैयो आरो माथो खालामनो आं मालाय आंना हौवायानो थास' फाग्लाबा मालाय मैथा फाग्लि नागिरबाय थायो दा नोंसोर सानैबो समायसिगोन दा थास' फाग्लाजों मैथाजों माननाय थास'आव मैथा एसे होबासो थास'आ मान गायो नालाय बेनिखायनो थास'जों मैथाजों सानैखौबो ज' हाबा होनोसै आं दिनै असाइस बासाइस बिदि होनथारबाय आरो नों हांग्रिमोनदि गावनि हौवाखौनो मालायजों हाबा होथारसिगोन आरो नों हाबा होआबालाय माथो खालामनो सिख्लाफोरखौलाय मानो थगायबाय थायो सेंग्रा गोरलै थां माथांनो आरो दाबा सोर सिख्लाफोरनोबा खोथा होनानै दोनदों आं मिथिनाय मोनब्लाथ' गासिखौबो लिंहरजोबनानै ज'सो हाबा होगौमोन आङो हांग्रिमोनदि बेफोरखौ दा रायखांसैब्रा आंखौ निमाहा होदोब्रा आंखौ निमाहा होदो आं हाबा खालामालै आं साम' खिंख्रिखौ मोजां मोनालै हांग्रिमोनदि आं नोंखौसो मोजां मोनो आं साम' खिंख्रिखौ लाइनल'सो मारिदोंमोनलै मानो बुजियाब्रा हांग्रिमोनदि हाबाब संख्रि गोबाब मालाथो मोजां मोनथारलायखो नोंलाय आंखौलाय आंखौ मोजां मोनग्रा मानसिया मालाय सिख्लाफोरजों सिं सिं लाइन मारि खुमाहैबाय थायामोन सेंग्रा गोरलै जाना नै बालावबो फोथाया आं नोंनि मोजां मोननायखौ हांग्रिमोनदि आंनि जिउनि आं नोंखौ गोसो सिंजों मोजां मोनोब्रा साजों मोजां मोननायखौ आं देखायनो लाजियोलै बेनिखायनो गोसो सिं सिंसो मोजां मोनोब्रा आं नोंखौ सना हांग्रिमोनदि मानो बुजियालै नोङो आं जेबो मिथिया हाबा होथारगोन कि होथारगोन आङो नोंखौ ओइ सेंग्राफोर बे अमा राजा खारखुमानो हानाय दै मोजाङै नोजोर हो बेखौ जागोन दे ओइ सेंग्राफोर आं खिनो ओंखारदोंलै ओहो नों खिनो थांनो मोना नांगौबा जों प्लास्टिक आजावना होगोन नै प्लास्टिकखौ लाबोबाय आं अमा राजा खिनोबा हासुनोबा नैबे प्लास्टिकआव खिबानो जाबाय हासुबानो जाबाय हाबा जोबागौ माने नों जेरावबो थांनो मोना अमा राजा आंनि खिथुआ मानदों खिथुखौ खुरनो नामा नोङो खुरगोनब्रा खुरगोन खिन्थु आखाइजों खुरालै आङो खानजंजोंसो खुरगोन नङाबा गनजों खुरगोन आं आंखौ बिदि खालामथारबायना नोंसोरो आंखौ बिदि खालामथारबायना नोंसोरो दद साला मालायफ्रा हिनजाव गोदान मोनैनि फाग्ला जालायलायो नोंहा साला हिनजाव गोदान मोननायावबो एसेबां गाबोलै दाद ओइ टफिफाइ नोंनो हाबा खालामदोब्रा साम' खिंख्रिखौ आंनो नांलालै नोंनि साम' खिंख्रि नों लाब्रा आंना दंखायो सोरलै टफिफाइ सोर नोंनो खोन्थाजायालै नों जेरावबो बाहागो लाफानो नागिरो बेनिखायनो खोन्थालां जायखिजाया नामखौ खोन्थानोसै सिगां फार्स्ट लेटारा मा जायो टि जायो बेनाबो ट'जों जायो ट'जों थ'जों थांनाय सोरनि नामलै आं बुंखाबायना खोन्थाजाया ओइ सेंग्राफोर नै प्लास्टिकआ लांफै साबधान दै अमा राजाखौ मोजाङै नोजोर हो जागोन दे बेवाइफोर थबसे बेवाइफोर थबसेलै आर'नाइखौ मोजाङै खानानै होलै नङाबा गुबायबायनो हागौ ओरैनोबा आंहा दिनै बादामालि गानाखै दे मोजाङैनो खानानै होदों आं गुनाय नंला हाबाब हाबायाव थांनो ओंखारा नोंहालाय सोमस्रि ओहो आं थाङा नोंसोर थांदो मानोसै थौदो आरो ज' थांगोन आरो आं थांहाय दंफाव गाज्रि मोननाङा नोंसोर थां सोमस्रिया थाङालै जों गोजा थांगोन थौ आंहाबो मेट्रिकला थाफानांगौनो हौवाजों हौवा बोरायखाय मेट्रिकलायाबो बोराय जानांगौ जाहैबाय आं बुंबाय सेंग्रा मानसिखौ गैया लायानो आयौ सोर खोन्थानाय नोंनोलाय माथो बुंबावनो ब्रा लाब्रानि रुल बियो लाब्रा गामिनि माबा सेंग्रायाव हाबा जानायफोरासो सेंग्रा लोगो थाफानांगौनो बोराया खेबनै खेबथाम हाबा जानायफोरजों बोराय मेट्रिकला थाफानांगौनो मालाय लाब्रानि रुलनो बिदिसो होमबा थौदो होमबालाय थौ दे नोंसोर थांदो दे आंबो थांनो गोसो गैथारामोन सोमस्रि हिनजाव गदाय हाबा लानायनि हाबायाव उपाय गैया दुमफावआ लिंनायखायसो थांनो ओंखारबाय आङो आरो हांग्रिमोनदिया खुथार लिंहरनायखायसो थौदो गोबाव जागोन हा सोमस्रि थाङाबालाय नोङो मा गोसोजों थांनो आं अमा राजानि हाबायाव दुमफाव नोंनो बुंलाय दे गोसोखौ दुखु खालामनाङा मोनथिखादों आङो
बियो आरो मालाबाबो सोलायनाय नंखाला बिनि बिदि आखलखौ नुबा आं बांसिनसो दुखु मोनगोन बेनिखायनो बिनि हाबायाव थांला आं दे अब्लालाय थाथ'दो अमा राजा नों मानो बिदि मानो जानला मोनला मावबाय थायो नोङो ओइ हाफां खैना गोदानखौ मोजांथार नुथारबाय नामाहाय माइथो नायगासिनो नोंलाय नङा माथो मोजां नुनानै नायाखै माथो आं आसरित जानासो नायगासिनो आङो इसिबां मोजां सिख्लायानो माब्रै हिनजाव गदाय जाफैखो बेखौनो नायगासिनो आं हा खायसे खायसे हौवाफोरालाय माथो गावनि हिनजावखौ गाज्रि नुब्ला मोजां सिख्ला नायनानै गोसोथोफिनो लाइन मारियो गदाय लाबोफिननो नागिरो बेखौ मिन्थिया आरो नोङो हा अमा राजायाबो बिदिनो बेखौ फसायबाय आरोहाय महर मोजांखाय बेहालाय मेगन खानिमोन आरो मेगनाबोथ' माथो मोजाङानो मा मेगन लानानै अमा राजाखौ गोसोथोखो बेलाय फिसा गोनां हिनजाव गोनांखौलाय ओइ सिख्ला खिन्थालाय मा गोसो जानानै गोसोथोआमोन नों अमा राजाखौ जेब्ला आं अमा राजाखौ गोसो थोजेनदोंमोन अब्ला अमा राजाखौ हिनजाव दङ होननानै आं मिन्थियामोन नंथाराहाय बे थगायथारदों नों आं थगायाखै दाबो मिन्थिबायना नोङो अमा राजाया हिनजाव दङ गथ' दङ होननानै मानोथो हाबा जानो नागिरबावखो थांफिनदो आरो खम दुखु जानानै दङ बे हांग्रि मोनथिया खम गाबगासिनो बियो जेबो नङाहाय हाफां आंनो हाबा जानो थिनबाय आयु मानोसै माथो होनबावनो आरो नोंसोरथ' गासिबो मिथिखायो अमा राजानि आखलखौ माबायदि सैमानि लान्जायखौ दानस'नानै होबाबो सैमाया सिदा जाबावगोन नाथाय अमा राजाया मालाबाबो सिदा जाया अब्लाबो हाबा जाहोथारनाङामोन ना नोङो मा जायो जाथोंसै नंबायहां नोंनि बे आखलावनो गासैबो हौवाफोरानो हिनजाव गदायसो लुगैजोबसिगोन बे आंनि नारजि बुदाङाबो सोलोंसिगोनसोदां नों मिन्थिया आरो हौवाफोरालाय माथो गासैबो हिनजाव मोनगोबा जाखायो सिं सिं नाथाय लानो हायियावसो थायो खायसे खायसेया बेनिखायनो अमा राजाखौ हाबा लानो होबाय आं हिनजाव थासान्दियावबो मालाय सिख्लाजों लाइन मारि हैखुमाबाय थास्लायस्लाय न'आवनो लाबोनानै लाइन मारिबाय थाथोंसै सानबाय आं बेनिखायनो हाबा होनोसै आं सानैखौबो जाद्रायाखै होनबाबो नोंना नोंखौना हांग्रि मोनदिखायसो गबाय नोङो आंनि गदाय जाफैनांगौमोनहाय सोरबा सिख्लाया आंनि गदाय जाफैनांगौबा ना नोरोगाव फैनाय बायदिसो जाफैखानांगोन फिसाफोर हाबानि टाइमा जाबाय थाब फैदो हौवा गोदान आरो हिनजाव गोदान सानैखौबो लानानै फैदो जागोन दे आब' थफसि दाउस्रि देलायखौ फन हरबायमोन ना नोङो थाब फैथोंसै बियो औ आं खबर हरबायमोन फैगासिनो दङ होननानै बुंदों माथो दाबो सफैला बेलाय आयु गोबाव जाबा मा जानांगौ जाखो दे हिनजाव गोदानजों थाफानांगौआ ओइ दुमफाव दे हिनजाव गोदानजों थाफादो दाउस्रि देलायखौ लिंहरदोंमोन आं हिनजाव गोदानजों थाफाथों होननानै माथो दाबो सफैला लेट जासिगोन बायदि मोनबाय आं दे दुमफाव नोंनो थाफादो जाथारनाय नङाहाय आंजों आं मेट्रिकुलि थाफाथाराहाय आङो आयै जाथारनाय नङाहाय आंजों नांगौबा आङो हाबानि ओंखाम खालाय दै खालाय गारगोन ओंखाम ओंख्रि राननानै होगोन ओंखाम ओंख्रि संगोन गय खावनानै होगोन थेवबो हिनजाव गोदानजों थाफाया आं होद जाथारनाय नङाहाय आंजों बेहाय दुमफाव अननानै थाफादो जाथारनाय नङाहाय आंजों जाथारनाय नङा नांगौबा आङो सिथ्ला गावस्रालायनाय मोजागोन आं थेवबो आं मेट्रिकुलि जायाहाय लासिं आं जाथारनो हाथारनाय नङाहाय बेहाय बे खेबसेखौल' जादो जेबो नङा दे बाथो दुमफाव दरखार गोलैयाखै मेट्रिकुलि जानो हाफां मानो बिदि होनदेरबावो नोंहासो गदाय लादों दा नोंहानो मेट्रिकुलियाव थाफानो हाया आरो ओइ आंनिथिं नायबाय थानांलाय हांग्रोमोनदि आं जायाहाय मेट्रिकुलि दाउस्रि देलायखौनो नांगौबा दे जायाबालाय आं बाहेरायाव एसे खबर लाना फैनि र' बाप्पावै मा एसे मोजां नुदोंलै ददेरेन बाना लाथ'नो ओइ मा एसे मोजां नुखोब्रा दांदुलिलिनो बेनिखायनोथ' अमा राजाया नोंखौ नोजोर होबाय थायोमोनलै आं लाजियोहाय बांद्राय बाख्नायबा बे लाजिनायनि बाथ्रा नङाब्रा थफसि बे नोंनि मोनथायसो नोंखौ समायना होनांगौ बयबो बे नोंनि मोनथायसो मानो होनोब्ला नों जोबोद समायना जाबाय दे थफिराम जाबाय एसेबां मास्का लगायनाङा नोङो बाप्पावै दुमफाव नोंबो माथो गलाब बिबार बायदि बारखुमाना दंलै मा एसे मोजां नुखोब्रा ओइ दुमफाव दांनायनो लुगैबाय नोंनि जारौ खावलायाव खुदुमनो लुगैबाय नोंनि जारौ गुस्थियाव सोब्बागौ मोनसै आं नोंखौ हाबानि न' नालाय जेबो बुंला आङो नोंनि रायनायाबो आंनि गोसोखौ थाजिम खालामलायोलै ओइ दुमफाव बे फांलाजों रोनाफाबाय थानांला थुदो अमा राजाखौ नायहैनि थौ होमबालाय ओइ थफसि दुमफावखौ एदावनायखौ नों रागा जोंदों नामाब्रा दा रागा जोंलै ओरैनो एदावलाबायो आं बिसोरखौ रावजोंबो एदावफेरजाया नालाय आं एदावबाथाय गोसोखौ मोजां मोनलायो बिसोरो सायावल'सो ओरैनो रायो जेबो साना दै थफसि आं जेबो सानाहाय दे थाथ' आंबो बाहेराव एसे आलासिफोरखौ खबर लाहैनि फाग्लिया दांखोलो दोनो मा एसे समायनाब्रा बे थफसियालाय नै आंहा खैनाजोंसो रायलायनो बावगारनानै दङलै सिनाखि जानो आंखौ थफिराम होननानै बुङो थफिराम नोंनालाय मा मुं
आंनि मुङा साम' खिंखिरि बापावै माइसि मोजां नामलै बहानिफ्राय खावना मोननायब्रा नामखौलाय ओमफ्राय नोंनालाय दिमागनि जायगायाव गोबोरखि दं ना मायोब्रा साम' खिंखिरि मानो अमा राजा बायदिखौ मोजां मोनखोब्रा जोंफोर थासान्दियाव अन्नानै आंनि सिगाङाव बिदि बाथ्रा दाबुं आं अमा राजाखौ मोजां मोनो अरायबो मोजां मोनगोन बापावै अमा राजानि थाखाय आंखौ बिदि रायबाय आंखौ टफिरामखौ साला जोंफोरानो सासेबो सिख्लाखौ मोनाखै अमा राजायासो सानै साथाम मोनबायलै गोसो जाबा बे हाबाखौ सेफायनो हायोब्रा नाथाय थफसिनि थाखाय सेफायथ'ला आङो मानो होनोबा थफसिखौबो नोजोर होदोंना अमा राजाया बेनिखायनो थफसिखौ आं लाथारनांगौ साला गाबनोबो ओंखारो दुखुबो जानो ओंखारो रागा जोंनोबो ओंखारोलै साला मालायफ्रा हिनजाव सानै साथाम गोसो होनानै मोनो लाइन मारिनो मोनो जोंफोरा सासेखौनो मोनगोन मोना मोनबाबो माथो थांफिनजायोसो जेरै ना दांग्रोमनानै आखाइनिफ्राय गलांफिननाय बायदिसो दैयाव गलांफिननाय बायदिसोलै नाफोरा जेरै हमनानै दैयाव गलांफिनजायोना बेफोरबायदिसो जाबाय माथो आंनाबो दा साला सुनि खाफाल बेसेबां बुरखायनांगौब्रा नोंखौलाय मानसिफोर खोनायो होनबा मानो बुजियालै आंनि मान सनमानखौ जाजुसिगोनलै नों आफा दागाबलै आफा दागाब बेटा आं जोबोद दुखुआव दंलै बेटा बादो आफा बेफोरखौ बादो दिनै दुखुना गाबोन सुखु जालायगोन समफोर दुखु जालायगोन समफोर आरो सुखु फैफिनलायगोन बिदिनो जाबाय थागोनब्रा आफा बेफोर मोनसे सार्कोलसो बादो आफा बेनिखायनो बारा गाबबाय थानाङा आफा गाबबाय थाबा मोलुङाव हांख्रंख्रं जायोलै आफा गाबदो नाङा बेसेबां हायो हाजो हुजोसो मिनिनांगौलै आफा दे नों थाथ' दे आफा बारा गाबबाय थानाङा दे आफा नों थाथ' आं एसे बाहेरायाव थांना फैनि माहाय अमा राजा हिनजाव सासे मोनबावैनि गाबदों नामा ओइ दंफाव जावफैलायबाय नामाब्रा आंनि थै ओंखारबाय थानाय गारायखौ नुना अब्लालाय मानोथो गाबदों नुवाखै हाग्रोमोनदि आंखौ हाबा होबावनो नागिरदों आं हाबा जानो गोसो गैयामोनलै सब नाटकसो बिनि ओरैनो गाफ्लादों बियो आं गाफ्लायाखैलै आं हाबा जायालै बादो नोंनि खोथाखौ फोथाया जों ओइ सेंग्राफोर लानानै फैदो अमा राजाखौ मन्दपाव पुरुहिता लिंहरबाय जागोन दे आं हाबा जाया होनदोंलाय आं हाबा जायालै ओइ दंफाव बिनि नाटकसो बेफोरो थुदो बाहेराव ओइ थौ मालै अमा राजा दाबो गाबबाय दङ नामाब्रा फैदोलाय फै हाबानि दिनफोराव नों गाबो नामा उपाय गैया साला आंहासो मेट्रिक खलायाव थाफानांसिगोन सेंग्रा मानसियासो थाफानांगौ आंखौसो दोनबाय माबा बोरायनि हाबाखाय बोराय लोगो थाफानांगौनो मा जात खोथाब्रा दे फैदो अमा राजा फैदो आंनि हिसाबाव नोंनो हिनजाव गोदान ना एक्चुअली आंखौ हांग्रि मोनदिया नोंजों थाफानो लिंहरदों माने मेट्रिक खलि मानो दखना गानाखै नों माबाहाय दखनायानो गांसेबो गैला आंनाव थानाय मानि गासैबो दखनायानो बोराय गोजा आरो गोदान गांनैसो थानायखौ आं सुनानै फोरानदों दाबो रानाखै अखा हाबाय थानायखाय दा आंनाव गांसेबो दखना गोदान गैया बेनिखायनो नोंनाव गानथ'नो मोनबा हामगौ सानदों आरो आं नोंनि मेट्रिक खुलिबो ना नोंनि दखनाखौनो गानथ' होदो आंनो जागोन दे गाननो हागोन आच्छा थेंक इउ जुगे मोजाङै रायजो जानो मोन्थों गोजोननाय थाबाय नोंनिसिम आंखौ दासिमबो रावबो मोजां रावै बुङाखै नोंसो फार्स्ट बेनि थाखायनो आं जोबोद गोजोनबाय मेगन गोसाफोरालाय मेगन साखायोना आं बायदि मेगन मोजां रावनावबो गैया मा मुं नोंना आंनि मुङा दाउस्रि देलाय मुसुगुर फुलायलाय दे थांनानै दखनाखौ गानहैदो बै रुमावनो दोनदों आं बे गोजा जागोन दे आरो मोनसे खोथा गोसोखौ हारसिं होननानै दासान्दि आंबो दंफायो नोंजों लोगोसे मालायफोरा आंखौ गदाय खासनफैदों होननानै बयबो मुगैदोंसो नोंसो मुगैयाखै मानो नोंखौलाय मानो मुगैनांगौ जाखो नों थिगखौनो मावदों मानो होनोब्ला दानि जुगाव मोजां हौवाया जोबोद खम गाज्रि हौवायासो होंगो दोंगो फाथै जाबनाय बायदि बेनिखायनो मोजां हौवाफोरखौ मोजां हिनजावफोरा राननानै लालायनांगौ आरो गाज्रि हौवाफोरखौ गाज्रि सिख्लाफ्रा लाथों जों मोजां नालाय
नालाय मोजां हौवाफोरखौ रानलायलायना अनलायलायनासो लानांगौ बा बिराद मोजां फोरोंथारदों माथो नोंलाय दाउसो देलाय मा मेगन सादों नामा नोंसोरखौ फोरोङिनि थांखायनो है बैथालि आयौ बाला खुगा मोजांफोरनि रावानो बिदि जाबाय याक्थु ओइ दाउसो देलाय नों बारा जाथारबाय दै दाखालिनि बुजानाया बावबाय नोङो बावबाय हा बावाखै गोसोआव लागोन आरो नोंसोरखौबो थिग बिदिनो खालामफिनगोन आं दे बेथि रंजाखानानै लाखा नोङो हाबा जोबखांबासो मिन्थिगोन दा नों नै पुरहिता लिंहरगासिनो लानानै थौदो दंफांमोन खैना गोदानखौ आरो दाउसो देलाय नोंबो दख'ना गानदो दे अके मासे मोजां नुदोलै हांग्रि मानदि औ साननैसोनि उनाव आरोबावसो मोजां नुसिगोन आंखौ नायबायल' थादो आच्छा नंगौ नामा औ दे मन्दपाव थाब थाब फैदो पुरहिता नेगासिनो बोरो माथो दाबो हौवा गोदानानो फैला थाब थाब लिंहर हौवा गोदानखौ मासे अख्राब्रा नोंसोरलाय आं हाबा जाया होनदोंना आं हाबा जाया होनदों आं हाबा जाया दे हौवा गोदानखौ थाब थाब फज'फैदो नङाबा हाबानि समा बारग'लांसिगोन आं हाबा जाया होनदों आंखौ हमग्रा बंसि मानो हाबा होगोरा बापावै एबारसो हौवा गोदान गाबनो नुफैबायलै बेवाइफोर नोंखौ गारनानै नोंनि सिगाङावनो बेलेगजों हाबा जानांसिगोन आं बेवाइफोर थबसे बेवाइफोर आं हाबा जायालै मानसिफोरखौ बुजायदों बेवाइफोर थबसे ओइ पुरहित बाबा हौवा गोदाननि खोथाखौ बारा खोनासंबाय थाजाया सैमा फाग्ला अरजानायसो बियो दे हाबाखौ थाब थाब होदो औ दे हाबाखौ थाब थाब खालामदो दे अब्लालाय हाबाखौ जागायनोसै आं बेखिनियावनो मोनसे फोसावनाय नोंथांमोना बे हाबाखौ समाजनि हाबाजों दा रुजु समाजनि हाबाया बेलेग बेखौ जोङो एखे खिन्थिनो हाया माखासे प्रब्लेमनि थाखाय बेनिखायनो नोंथांमोना बे हाबाखौ समाजनिजों दा रुजु नोंथांमोना साननानै ला बे कार्टुननि हाबा होननानै दै लोगोफोर नोंथांमोना गाज्रि मोननाङा दे बे कार्टुननिसो हाबा दे बेनिखायनो जानला मोनला होनानै होबाय मानो होनोबा रियेल जोंनि बर' समाजनि हाबाफोरबायदि खोन्थिजोबनो हाया मानो होनोब्ला माखासे जेंना जायो जोंनाबो टेकनिकेल बेनिखायनो होनो हायाखै दे नै खोनासं हौवा गोदान आरो हिनजाव गोदान नोंसोर सानैया दिनैनिफ्राय गोदान लामायाव आगान सुरलांसिगोन बेनिखायनो समाजखौ साखि दोननानै अरखौ साखि दोननानै इसोरखौ साखि दोननानै नोंथांमोना दिनै गोदान लामायाव आगान सुरबाय आरो नोंथांमोना दिनैनिफ्राय हौवा हिनजाव एबा बिसि फिसाय दिनैनिफ्राय जाबाय जय हिनजाव गोदाननि जय बाजै गोदान मोननायनि जय हौवा बोरायनि सासेयानो खेबनै खेबनै हाबा जानायनि मा जयबो होनफायाखैब्रा जय होनब्रा जय होन दे बुं जय हौवा बोरायनि सासेयानो खेबनै खेबनै हाबा जानायनि आच्छा हिनजाव गोदाननि बापावै हिनजाव गोदानखौल' जय होथारो माथो बिसोरलाय दे बेखिनियावनो हाबाया जोब्बाय दिनैनिफ्राय हौवा गोदान हिनजाव गोदान सानैबो बिसि फिसाय महरै समाजनि गेजेराव थानो हासिगोन दे आं फैबाय आंबो थांफायो दाबा मा होननांगौ जाखोब्रा कंग्रेचुलेसन होननांगौ ना होननाङा जाखोब्रा दे जियानो जादोला अमा राजा आरो खैना गोदान सानैबो मोजाङै रायजो जालायदो मा सानैल'हाय हांग्रोमोनदिया दे अब्लालाय साथामबो नै दरखार नाङाखैहाय आं बिसोरजों रायजो जानो आइ नाजिबदा थांनोसै थ' बेफोराव थाबाय थाया दे अब्लालाय थांनोसै आंबो एसे खामानि दं हाबानि थाखाय जोबोद साबायखर अमा राजा रुजु रुमै रायजो जालांनो हाथों बेखौनो आसा थिबाय आं आंबो थांनोसैहाय होमबा आंबो थांबाय र' दंफां ओइ अमा राजा माबायदि मोनदों खेबनै हाबा जानानै माबायदि मोनदों गोसो सिङाव लादु फुटिदों आरो नोंथ' दाउस्रि देलाय मुसुगुर फुलायलाय नोंखौ गारां बोरोलै गावनि आं दानो बापावै गोमाबायबो माथो मानसिया दसेनो आच्छा दे नोंसोर सानैया थारोलै थांनोसै आंबो अमा राजा जों सानैनि साननाया थारैनो जाफुंबाय दिनै ना अमा राजा बेदर नों मानो बिदि खालामखोब्रा नों आंनि अननाय मोना नोङो साम' खिंख्रै लहानि जिन्जिरि
नोंथ' बे सानखौसो नेबाय थायोमोन अमा राजा जों सानैया माला हाबा जालायनो मोनगोन होननानै दिनै जों सानैनि हाबायाव नों मानो खुसि नङा खुसि नङा आङो खुसि नङा लोगोफोर भिडिअखौ लाइक शेयार साबसक्राइब कमेन्ट खालामनो दाबाव